Hello guys, खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो नायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय बिराद गोबावनि उनाव दिनै आं ब्लग लाना फैबाय जों दिनै मोनसे जायगायाव फैदों बेनो जाहैबाय नोंथांमोननो दा खोन्थागोन आङो अबे जायगायाव फैदों खोन्थाथ'ला बेनो जाहैबाय होननानै जों साब्रै फैदों आरोना जों मिस्टारनि लोगो फेमिलि जोंहा फेमिलि मोनफैबायानो नै आंना देखायनोसै माने नै लामाया आयु हाजोआ माबायदि बेलाय हा लान्थ' लान्थ'सो हाजोआ जों फैनाय जायगानि नामानो जाहैबाय नै नायदो मा जायगा बेयो काजिरङायावनो आरोना औ माथो मोनसे हाग्रा मोनबाय नामा जोंना ड्राइभारा मिस्टार ड्राइभार अबे ओइ खोथिया फोबाय नै जौबायानो लामाखौ मोजां मोनदोंना हाजोनो सासेया सिगाङाव थांग्रोबाय बिसोरो जों उन फैगासिनो लामाया मोजांलै ओइ मोनबायानोथ' निं मोनफैबाय जे बेनो जाहैबाय काजिरङा मानदु रिजर्ट ना सौफैबाय आयौ बिराद गुसु जागोन माथो ना फाइनेलि आहि पालुहि आमि होनदो यावनो दोन बेयाव जोजो अबाव सौफैखो फाइनेलि जोंनि डेस्टिनेसनाव सौफैबाय फैद' रिसेपसन ओइलाय दादि अखा हाबाय नै अखा ना सुजु अखा हासोबायलै अखा हाबाय नायलाय ओरै नायलाय नै सोर इयो सोर आयु मा जादों फैलाय हो देलाय होनलाय मोजां होनलाय आं चक्लेट जादों जों कटेज नायनो फैदों बे कटेजखौ रुमखौ माबायदि सिङाव फैद' हाजोआ नायदो आयौ मबाइलानो बोरैबा मोलेलेसो आंना मोजां नुला यो कटेज ओइ गोजौआव दंबावो माखासे चलो कटेज नायनि उडेन गासिबो उडनि गोजा उडेन कटेज नायनि थानाय जायोना जाया रुमखौ नायफैदों आरो माबायदि नै रुमा आयौ माथो गरमथार ओइ दादिलायलाय रुमा थिगानो मोजां ना बाथरुम बियो मोनसे रुमाव 5,500 आरो 5,500 बे कटेज मोनसेयाव ओमफ्राय ओरैजाय नाहरबावनि र' नायलाय हाजोआ कार्बि आलं हाजो होनगोन ना माइखौलाय नैखिजाय माबा बानायबावगोन खोमालै गुवारथार मोजांथ' बै कटेजखौ नायना फैखांबाय ओमफ्राय नै दा बे टेन्ट आरोना टेन्ट बियो एसे खम बियो 500 1,000आनो खम आरो जेनेबा इयो 4,500 नायनि माबायदि मोनब्रैल' इयाव गासै नायनि इ टेन्टखौ सेमानो नामा एसे बेलेग रुमखौलाय मोजाङानो नुदों बेयो आंथ' थानो लुगैबाय सोर सासे थानो लुगैबाय टेबेला सासे थानो लुगैबाय टेन्टआव नोंथां
एक्सपिरियेन्स लानो लुगैबायलै खनसे ओरैनो टेन्टनिखौना अ बिराद मोजां जायो बेलकनिया मोजांथारमोन बानायगासिनो मानसिफोरा अखाजों जाला चलो सिङाव था जि मोजांलै जायगाफ्रा दिनै मा दे सानैनि हेपि बार्थडे हेपी बर्थडे टु यु आंबो हेपि बार्थडे टु इउ टु सेम सेम जों सानैना सेम सेम आरो ना सेम सेम बाट डिफरेन्ट जों दिनै मान्दुरि जेटाव फैदों आरो बेरायनो माने बार्थडे स्पेशल जोङो बोसोरसे मोनासै नालाय एखेलगे बेनि सिगांनि बोसोरावहाय जों सानैया खालामदोंमोन बेयावबो जों काजिरङा गल्फ रिजर्ट एबार ओमफ्राय इयाव एबार मान्दुआव काजिरङा एखे जाबाय आरो होमबाबो काजिरङा मेरला जायगा नायनो दं ना मोजां दङ जोंना मान्डा एखे गोलैबाय आरो 14 मे 14 जुन मेसो जाबावो स' गाइस नै दा केक हानोसै जोंना नै केकआ इयाव थुनसै नोंखौ थु जेरावबो नै बेना जोंना बिउआ केक हानायनि बिउआ नै जै बरियाखालै सयथिबो देलाय जोंखौ सानैखौ भिडिअ ला जों सानैनि बार्थडे होनो स' गाइस नै दा जों केक हानोसै आंनि केकआ नै मानो माबाखां बाय गरमजों दै सिजोब्बाय नै नोंनिखौबो जालायदो माथो जुलि दिया मोननै ला मोननै नों सुखांग्रोदो नोंनिखौ Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear you. बेसेबा गोजौ जायगायाव जोनोम जाफैदोंलै नै हाजो सेराव नेचारेल जायगायाव नामा No. Thank you. जानोसै नै केक सेस हाजो होनदो बोरै टेस्टआ गोथाव जादों जानोसै हाजोनि भिउजों इन्जय खालाम दा नुबावगोन र' बै जायगा हाजोखौ बिराद लांदां गोजौथार बिराद मोजां एबार सुइमिं पुलाव थांसै बे हाजोखौ बारबानो मोनोलै जों गामिया गावसिनि गामिखौसो खोन्थाबावो नोंसिनि गामिया ओरै बारबानो मोनो मा आरो फैयाखै एसे उदैखौ माबा खालामसै रेजें आदरजों जाखांबाय लोंखांबाय ओंखारबोलायबाय नै दा ओमफ्राय जोङो सुइमिं पुलाव दुगैनोसै जाखांना ओंखारबोबाय जि दसेनो अखायो दसेनो थाङो दसेनो अखायो दसेनो थाङो दा माबायाव थांसै मा होनोमोनलाय टेनाव माने कटेजाव आरो मा लाबोखैलाय दंफां लाबोदों गायनो बिगोमा खोमालै बैयो बिगोमा बायदि ना बिबारा नायलाय मा समाय जायो टेना जोंना बै कटेजाव थाबाय
बावलासो जोङो टेनाव सानसै दाम खमाव हाजोआ नै हाजोआ मासि मोजांलै जायगाया बे रिजर्टनि नामानो जाबाय काजिरङा मानदु रिजर्ट काजिरङायाव आरो मानदु रिजर्ट कार्बि आलंआनो गोलैगोन ना एसे कार्बि आलं गोलैगोन बेयो हाजोआ टिभिया सोलिगासिनो जा माथो सानदों लामा गैदों आयु सोरखि नायग्रो टिभि सोलिगासिनो जोंना रुमा बबे मोनसेयाव जोंना नैबेयाव दोनबाय ड्रेस सोलायनोसै ड्रेस सोलायनानै थांसै थाला खेवबाय आयु मानसि मोजां थालायाबो सोरबा बिसिनानै हाबनानै थांनो हागोन माथो हा सोरबा बिसिनानै थांनो हायो बे वेलकाम टु टेन वा टिभि सलायगासिनो आयु एसिया नै जि गाहायावखा नै एक्सट्रा बावसो रुमाबो अ माबायाबो मा होनो बोरैबा मोनामदोंहाय बुस्थुआ हाजो गाखोनोसै दाना दुगैनोसै खावसेफिननो नागिरदों आरो गोजांजोब्बायना दुगैनानै इ बिबारखौ इयाव गायना होना मोजां जामारदों आखौ ना नायलाय दुगैखांना फैबाय गोजांला जोब्बाय माबायदि मोनखो एक्टर दुगैनानै मोजां मोनदों फ्रेस मोनदों आरो ना हाजो गेजेराव दुगैनो पुरा इन्जय नामा दिनै थांबावसै कटेजआव एसे दुगैस्रबावनोसै एसे मोजाङैनो दै फुदुंनांगोन एसे मायाव ग्लिजार दं थ' होमबालाय नै कटेजआ हराव हरनिल' गिदि जानोसै स' गाइस डिनार खालामना फैखांबाय ओमफ्राय नै दा बेदाव गोलाव जानोसै ओमफ्राय गाबोन फुङाव लोगो मोननोसै गाइस The next day. गुड मर्निं सुजु दे गुड मर्निं होनलाय दोनलाय गुड मर्निं होनलाय नै सुजुमोननि कटेजआ माने टेन्टआ ओमफ्राय नै बियो जोंनि टेन्ट ओमफ्राय नै बिफांखौ एसे मोजां नुदों फ्रुट सलाद जानोसै सुजुना चक' जादो जानो माबायदि हले पाइनएप्पल होदो नामा Apel jangan sana. Apel. माथो मोलेलेथार कफियालाय दैलावलावनो मोस्रोमनि माबा बियो मा होनो दाउदै बिथांजोना दसा फैबाय प्लेन दसा जाखांजोब्बाय जोंहा नै गासिबो उदै बुंबायना बुङा बुंबायलै 12टासिम टाइट जासिन दा ब्रेकफास्ट जाना फैबाय नै बियो एक्सट्रा कटेज आरो नै एसे बुरजासिन नामा फैसाया
9,500 नो आरोना बियो बा एसे फेसिलिटिया बुरजासिन जागोन इयाव गेलेखि बुरजा ना नायथिंलाबायनोसैहाय एसे नै मालाय जिरायग्रा दं था नै थाइजौआ थाइजौ थाइसोदों दंफाङा नै आजाव आजाव नै औवाखौ नायदो जै गान्थिया फिसा फिसाखा माने मा होनगोन बेखौ गान्थि ख्रि ख्रि मेवाया जा गिदिर ओंखारखायो ओमफ्राय बिलाइआथ' एखे खिन्थु माबायासो गान्थि ख्रि ख्रि स' गाइस नायदो अन्थाइखौ ओरैबायदि गिदिर गिदिरखा ओमफ्राय बे अन्थाइआ जि साखायो हाराव हाथावथार इयाव जिरायबाथाय जि साखायो हाराव हाथाव गोजाथारनो स्लिम स्लिम नङा जोंनि बायदि अन्थाइ गोथां ना मा होनो मालाय हाजोआ माने बेंखनजोबना लानाय बायदि जादों बुस्थुखौ ना जों दा ओरै थांसै Campsite 30 meter zip line commando net archery air gun Burma bridge bite fishing So guys नै जोङो सुइमिं पुलाव नै मैया दुगैनाया बै गोजौ दं माबा मोनसे स्टरेज बायदि बानायना दोनदों जों दा एक्टिभिटिसआव थांगासिनो गेम एक्टिभिटिसआव हाय होनलाय सुजु हेल' होनलाय आगै गोरलै सुजुआ आगै गोरलै थांफैहरबाय नामालै होनलाय खान्थाल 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 Santa Mama खान्थाल मामा नै हेबले सब्जी खेती नेকি भिन्डी हे मासे मोजां जायगालै बेयाव दोनना फैलै नोंथांमोनाबो फैबाथाय ओरैबायदि इन्जय खालामनो हागोन दा जों यार गान माबा खालामसै मा होनो बेखौ यार गाना बिलुना सिथाबजोब्बाय यार गान बर्मा ब्रिज बर्मायाव इयाव आं हले खालामगोन इयाव र' मामा सेफ्टि बेल्ट गाननांगोन ना सेफ्टि बेल्ट अ बेखौ फुबाय नै कामान्ड' माबा नेटा नैले नेटा जजोबबाय बे मानो फुखो ओयाव गाखोनि देलाय नै इयाव स' गाइस गाखोलाय थांलाय स' गाइस नै इयाव गाखोनि ट्रि हाउसआव दे गाखोलांगोनलाय मोजांथारलाय बार खोलो खोलो नांदों नामा बार नांथाराखै ओरैजे फोथारसो ओरैजे फोथारसो एलाय बे माइ गायगोनथ' जज' hey फैदो फैदो जज' बिराद मोजां नुदों माथो बेखौलाय ओइ बिराद साफा नुहुरखादों बेजों गावनो ना बेजों गावमोनखौ गावफ्रुजोबनोसै आं मोननै मा नांगोन बेखौलाय इयो बेलुन माबागासिनो सुगासिनो आयौ नालाय गावफ्रुजोब्बाय आयौ नै गुलिया नै गावनानै गावफ्रुजोब्बाय गैला गाइस नैयाव गाखोनोसै नै बरमा ब्रिज ना बोरमा ब्रिज ओइ नाङालै गाखोथ'नाङा र' सामथाय बाजोब्बाय ओमफ्राय आंनाव এইকো ক্লিপটো লগাব ৰ দুইফালে সেন্টারটো নोंनि করलाय এই হ'ব দে এইটো লগাব গানিखौनो गान কমফर्ट मोनगोन हाय बियो बैयाव गाथि गाथिथ' सेटबक गाथि गाथिथ'
ल সেইটো চেণ্ডেলটো ল নহ'লে তোৰটো দে মই পিন্ধিম যাওঁ ই আধা যোৱাৰ পাছত মই যাম দে যাওঁ গাঁঠিটো খেপক গাঁঠিত গুচিব দিছে অঁ ইছ ইজি পাইছে মোৰ মায়াতে অলপ খেলে যা একো নহয় एसे अन्थाइफ्रा गलांबायो खोमा थांना फैबाय नालाय गिनांगौ जेबो गैया जाबालाय आखाइ थाइसेजों थांनो हायो माथो थांबाय सानैजों थाङा नाय खुन्थाखौ बे माब्लाब्रा असलियाव बिदिनो ओमफ्राय बेरालजों आरो सिदानाया मेलायावलाय माथो गाव फुथारोलै नोंथांनो एसे ओरै गोजौ थांनो गोलावासो बरिया नै सासेया जिप लाइन खालाम थांबाय हनै आंबो थांगोन बार्डेखौ थांग्रोनो होदों इनिफ्राय थाङै ओइनिसिम ससेल' ओइ नै दादिखौ नायबिलाय ओइ नै आंखौ लानोबो हरबाय एसे गोजौ बानाय आथिङा गोजौ खालाम आथिङा गोजौ खालाम दिनैबो दुगैखांलायबाय थांनोसै जाना थांसै लास्ट दानो दिनैनो जानोसै आरो थांसै चिकेनानो